हाग्रामा महिलारिनि जिउआ गोलाव जाथों। BPF दोलोआ थांनानै थाबाय थाथों। अरायसम BPF दोलोआ जौगालांबाय थाथों। बेनो जादों सासे बर' बिमानि राव। हाग्रामा सारा आंनो 2 लाख रां अनसुंथाइ होदों। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाग्रामा सारखौ खौथि साबायखर होबाय। आरो BPF पार्टिया जाहाथे थांनानै थाथों, हाग्रामा सारनि जिउआ गोलाव जाथों, BPF पार्टियाबो जौगालांबाय थाथों, अरायसम जोंनि बर' हारियाबो जौगाखांथों। हाग्रामा महिलानि दैदेननाय BPF सरकारा फारफ्रोमबो बिथिङाव रायजो राजाफोरखौ गोबां हेफाजाब होबोगासिनो दं। बेबायदिनो हाग्रामा महिलानि बिथोन बायदियै क'क्राझार सहर 4 नं वार्डनि दीपज्योति ब्रह्मनो 2 लाख रांनि अनसुंथाइ होदों BPFनि लाइमोन दैदेनगिरिफोरा। हाग्रामा महिलानि बेफोरबायदि अनसायनायखौ लानानैनो दीपज्योति ब्रह्मनि बिमाया हाग्रामा महिलारिखौ रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे हाग्रामा महिलानि जिउआ लावथों आरो BPF दोलोआ थांनानै थाबाय थाथों, अरायसम BPF दोलोआ जौगालांबाय थाथों होननानै बाथ्रा बुंदों। मख'नो गोनांदि दीपज्योति ब्रह्मआ नेपालनि काठमांडु इउनिभार्सिटि स्कुल अफ मेडिकेल साइन्सआव MBBS फरायबाय थानायाव रांनि गोनांथि जादोंमोन। बेखौनो हाग्रामा महिलानि दैदेननाय BPF दोलोआ खौरां मोननानै BPF दोलोनि लाइमोन दैदेनगिरि बिथांमोना दीपज्योति ब्रह्मनि न'खराव थांनानै 2 लाख रांनि अनसुंथाइ होयो। दीपज्योति ब्रह्मआ MBBS फरायगासिनो दं। आंहा रांनि जोबोद गोनांथि जादोंमोन, खस्थ' जादों। ओमफ्राय हाग्रामा सारा आंनो 2 लाख रां अनसुंथाइ होदों। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाग्रामा सारखौ खौथि साबायखर होबाय। आरो BPF पार्टिया जाहाथे थांनानै थाथों, हाग्रामा सारनि जिउआ गोलाव जाथों, BPF पार्टियाबो जौगालांबाय थाथों, अरायसम जोंनि बर' हारियाबो जौगाखांथों। बिनि थाखाय बयबो लिडारफोरखौ फैनायफोरखौ आं खौथि साबायखर होबाय आंनि अनसुंथाइखौ फिलाप खालामनो थाखाय।